खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी बे समाव रंगल बर' बिथांनि माखासे मानि गोख्रों बाथ्रा आरो गोबां मानि अजद दैखांनो बे समाव रंगल बर' बिथाङा आथिखालनि बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो कास्टम बसुमतारी लोगोसे बिक्रम दैमारी बिथांमोननि सायावबो माखासे मानि बाथ्रा बुंदों आरो बिक्रम दैमारीजों लोगोसे कास्टम बसुमतारी बिथां सानैखौ मोनसे गोख्रों बिथोन होदों आरो बे बिथोनानो जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथाङा जाहाथे पिएसअ गैयालासेनो आरो माखासे लोगोआव मानसि गैयालासेनो गुबुनाव हारसिङै थांनो होनाङा होननानै बे समाव बिथोन होदों कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारीनि सायाव आरो बे बिथोनखौनो होदों रंगल बर' बिथाङा स्पेशली कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारी बिथांमोनखौ जे खमसे खम बिथांमोननि बस हाग्रामा महिलारि बिथांखौ साजेसन होनांगौ जाहाथे हराव गावसोरनि पिएसअ आरो स्कट लायाब्लासिनो सोरनिबा न'आव सोरबा हिन्जावनि न'आव हौवा गैयै हिन्जावनि न'आव थांनानै जाहाथे सिखावफोरबायदि नुजाहैया बेयाव थांनानै ब्लेक डग लोंहैया बेखौ आं रिकुवेस्ट खालामदों। बे समाव बिथाङा गोबां मानि बाथ्रा बुंदों जेराव बे समाव नोंथांमोना मिथिगौदि सिडली बियाबाव फैगौ 13 खालाराव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं। बे उफ्रा बिसायख'थि फोसावदों मेल लानायावनो रंगल बर'आ माखासे मानि बिपिएफ दोलोनि सायाव गोबां मानि बाथ्रा दान्थेलायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे समाव बिथाङा फोरमायदोंदि सासे सिगनेटरि सासे बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरिया जुदि आइजोनि केलेंकारिनि बाथ्रा ओंखारोब्ला मोनसे न'खराव पिएसअ गैयालासे गुबुन रावबो मिथियालासे सासे एसेबां गिदिर सुबुङा जुदि सोरनिबा न'खराव थाङोब्ला बेयो माबायदि जानो हागौ होननानै सोंथि खालामदों रंगल बर' बिथाङा। बेखायनो बिथाङा कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारीमोन बायदि बिथांखौ बिथोन होदो जाहाथे हाग्रामा महिलारि बिथाङा बेफोरबायदि हारसिङै पिएसअ गैयालासे गुबुन दैदेनगिरि लोगोआव गैफायालासे बेफोरबायदि गुबुन जायगायाव थोनहरनाङा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों रंगल बर' बिथाङा फोरमायबावदोंदि बिथाङा बाथ्रा बुंबावदोंदि कास्टम बसुमतारी बिथांमोना बिक्रम दैमारी बिथांमोना जुदि नारी केलेंकारि थायोब्लाबो रायजो राजाफोरा निमाहा होगोन, नाथाय हाग्रामा महिलारि बिथांमोन बायदिया जुदि नारी केलेंकारिनि बाथ्रा ओंखारोब्ला बेफोरबायदि दैदेनगिरिखौ बर' हारिनि रायजो राजाफ्रा निमाहा होनो हानाय नङा होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों। दानिया फैदो रंगल बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों लोगोसे कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारीनि सायाव माबायदि गोख्रों बिथोन होदों, माबायदि हाग्रामा महिलारि बिथांखौ एबा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव नोजोर लाखिनांगौ। कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारी बिथांमोना हाग्रामा महिलारिनि सायाव माबायदि नोजोर लाखिनांगौ, माबायदि बिथांखौ बिथोन होनांगौ, बे बाथ्राखौ माबायदि बुंदों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। बिपिएफनि बाथ्रा रायलायजाला। बिपिएफनि बस हाग्रामा महिलारिया नारी केलेंकारियाव फासिबाय, गतिके दिनै बिपिएफनि बाथ्राबाथाय जोबोद माने लाजिनाय मोनो। जानला मानला मानसि नङा। बिटिसिनि सिगनेटरि सासेया जुदि हिन्जावनि केलेंकारियाव फासियोब्ला बेनिख्रुइ दुखुनांथावसिन मा जानो हानो। फारसेथिं सासे बर' बिथाङाबो मोनसे समनि संग्रामि नेता, सासे संग्रामि नेताखौ हिन्जावनि केलेंकारियाव बिदि इनभल्भ जानो थाखाय समाया मालाबाबो। आरो जोंनि जेनेरेसना मा सोलोंगोन? बुहुमाव जेसेबां बर' दङ बे बर'फोरखौ दिनै लासिं सिं फोनांबाय। मानो फोनांखो? दिनै बिटिसिनि सासे बारग' सिबा जुदि हिन्जावनि केलेंकारियाव रायजो राजाजों जुदि जबाबदिहि खालामजानो गोनां जायोब्ला बेनिख्रुइ लासिं सिंनि बाथ्रा मा थाबावनो हानो। साधारन मानसिबा आलादा बाथ्रामोन। सोरबा बिक्रम दैमारिया जुदि हिन्जावनि केसाव हमजानायमोनब्ला, कास्टम बसुमतारिया जुदि नारी केलेंकारियाव फासिनायब्ला खनसेबाव बेखौ बोरैबा नङा बोरैबा बर' रायजो राजा निमाहा होनो हागौमोन। हाग्रामा महिलारि बिथांखौथ' हाया, मानोना बिथांमोना मोनसे सम बर' जातिखौ नेतृत्व होबोदोंमोन। दा कुइसना बेसो जे हाग्रामा महिलारि बिथां आरो बिथांनि जा दैदेनगिरिफोर बिपिएफआव दङ बिथांमोना बर' हारिखौ मा फोरोंनो नागिरदों, बर' जातिनि भबिष्यतखौ मा खालामनो नागिरदों। दा बिक्रम दैमारी बिथांमोना गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों। आं बिथांमोनखौ खावलायदों, स्पेशली कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारी बिथांमोनखौ जे खमसे खम बिथांमोननि बस हाग्रामा महिलारि बिथांखौ साजेसन होनांगौ जाहाथे हराव गावसोरनि पिएसअ आरो स्कट लायाब्लासिनो सोरनिबा न'आव सोरबा हिन्जावनि न'आव हौवा गैयै हिन्जावनि न'आव थांनानै जाहाथे सिखावफोरबायदि नुजाहैया बेयाव थांनानै ब्लेक डग लोंहैया बेखौ आं रिकुवेस्ट खालामदों।